Hello friends, bye Borders of Info YouTube channel da fungbai binanamoni exam finally jabbai bina jabai Assam Police Constable AVUB and APRO plus other post dongoman da bini by test ma jagon ari bisbang langthaugo bini sa cover khalamgोन low cutoff आरो high cutoff bini सायाव गोबांथार comments फैगासिनो दङ दा बेखौनो जों बेयाव cover खालामगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान subscribe खालामनानै लानो हागोन दा जों फैबाय SLP आरो बिनि official website आव दा बिनि आनजादा थारैनो जोबना थांबाय दा फिजिकल टेस्ट बे जोबबाय देन बेनिफ्राय एग्जामा जोबबाय दा लास्ट टेस्ट बेनो जाबाय भाइभा टेस्ट दङ आरो बेयाव नोंथांमोननिया माब्ला जागोन बिनि सायाव जोङो जास्ट एनालाइज खालामगोन देन स' एग्जामाव नाम्बारा बेसेबां मोनखो 100नि गेजेराव थ' गोबांथार कमेन्ट्स फैदों बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव बा गुबुन गुबुन पस्टखौ लानानै आरो जास्ट ओभारअल नाथाय काटअफआ डिस्ट्रिक्ट वाइज थांगोन जे नैबे भाइभा टेस्टनि थाखाय आरो अक्ट'बराव साख्रि मोनहैगोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव दा काटअफआ फिन खनसेबाव रिटेना डिस्ट्रिक्ट वाइज थांगोन दा 2026 नि सिगां जानुवारि फेब्रुवारियाव फिन खनसेबाव साख्रि मोनहैनो हागौ माने पस्टआ फैनायनि चान्सआ दङ आरो ओके स' दानिया एग्जाम जाबाय नोंथांमोननि कनस्टेबलाव आरो बेयाव टटेल कुइसन दंमोन 100 ओके देन 50 नाम्बार नोंथांमोननि दङमोन बेनो जाबाय रिटेन एग्जामिनेसनाव स' नाम्बार 5 नि भाइभा टेस्ट दङ दा बेयाव साबेसे लांगोन नोंथांमोनखौ 1:2 नोंथांमोनखौ लांगोन बे भाइभा टेस्टनि थाखाय दानिया एग्जामाव बारा हायासै गोबांथार कमेन्ट्स फैदों मानोना एग्जामा एसे गोरा फैदों ओके जेरै 35 बा 30 बा नोंथांमोना 28 बेबादि मोननाय गोबां कमेन्ट्स फैदों दा 40 प्लास ओरैबादि खम फैदों ओके स' 40 प्लास मोननाया ओरैबादि खम दङ दा बेखायनो एभारेज मोनसे काटअफ थागोन आरो बे काटअफआ डिस्ट्रिक्ट वाइजआव जासिगोन एबा जागोन आरो दा बेखायनो नोंथांमोना 30 मोनदों बा नोंथांमोना हमना ला 35 मोनदों जेबो गिनांगौ गैया बारा टेनसन दाजाथ' नोंथांमोना जोबोर फ्रि माइन्डआव था टेनसन दाजा मानोना काटअफआ हाइ लेभेलाव थांनाय नंला स' दायो 1:2 लांगोन भाइभा टेस्टनि थाखाय नाम्बार 5 दङ दा बे ओरैबादि एड जागोन लास्ट मोमेन्टआवसो एड जागोन जेरै डिप्ल'मा लानाय बा एक्सट्रा लानाय बा भाइभा लानाय मोनसे ओभारअल मोनसे लास्ट प्रसेसआव काटअफ ओंखारनानै नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन आरो दा बेनो आरो जे गोबां टेनसन जानो हागौ एग्जामखौ हायासै होननानै बाट मेक्सिमाम हायाखै जिनिखि कमेन्ट्स मोनदों बा नोंथांमोना जिनिखि निउसावबो नुदों गोबांथार चेनेलाव होदों जे एबारनि एग्जामा एसे इउनिक जादों अके माने एसे गोरा जादों बुंनांसिगोन इनडाइरेक्ट बाथ्रायाव अब्ला स' बिनि काटअफआ हाइ लेभेलाव थांनाय नङा जुदि एग्जामा इजि मोनबा स' 40 प्लास थांनाय चान्सआ दंमोन आरो दा आन्डार 40आव थानाय चान्सआ दंसै स' बेनिफ्राय भाइभा टेस्टआ नोंथांमोननिया लास्ट उइक मेआव आरो जुनाव जानाय चान्सआ दङ मानोना फार्स्ट सप्ता मेआवहाय पन्चायत इलेक्सन दङ बे जायोबा भाइभा टेस्ट जाया एन्ड लास्ट उइक मेआव आरो जुनाव भाइभा टेस्ट खालामनानै बिदिनो अक्ट'बरसिम नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ मोनहैगोन आरो आसाम पुलिसाव आरो इडिआरइआव दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट